Hi. This is for you. Please. Hello. Please. Oh, thank you. आं मिन्थिखागौमोन नों फैगोन होननानै. Oh, really? Yes? माखौ सानहाबनानै थाबावखो? जेबो नङा. नाथाय नों आंनि मेगननि सेराव थासेयावबो आंजों लोगोसे दंब्लाबो आं नोंखौ आंनि गोजानाव बेसेबांबा गोजानाव थानाय बायदि मोनगासिनो दङ. होद फाग्लि. फाग्लि जाबाय नामा नों? बेफोरबायदि सानलाबायनो? अके, दे केकआ हानसै. हेल' मिरा, नोंसोर मानो दासिमबो फैयासै? जोंना रुमाव गासिबो रेडि जाखाजोब्बाय नै. नोंसोर सानैजों थाबैनो फैदोल'. अखायाबो खोरोमगासिनो. दे नोंसोर सानैजों थाबैनो फैदोल'. जों नेगासिनो. थाबैनो फैदो. बाखि सेलेब्रेसनखौ जों रुमावनो खालामसिगोन. बियो फैयासै. What? अर्जुना फैयासै सिला. आंखौ गाबोन लोगो हमनो फैथारनांगोन. बाय. The number you are calling is currently switched off. Please try later. The number you are calling is currently switched off. Please try later. अर्जुन, गिनांगौ जेबो बाथ्रा गैया. मानसिया अखायाव सिजानायखाय लोमजादों. It's just a simple cold. She'll be fine. आरो नों जेरै सानदोंना बेफोरबायदि माब्लाबाबो जानाय नङा. मानोना आं एसे आलादा रोखोमनि मानसि. बेफोरबायदिखौ आं एसेबो मोजां मोना. Do you understand that? Stupid. आरे ओ मिरा मोनना नोंनि मुङा? नों बेखौ मालाबाबो दासान जे आं नोंनि थाखाय बैयाव थांदों. आरो जुदि नोङो बिब्दि सानो बियो नोंनि गोरोन्थि.
आं सानथामसोनि उनाव थांगासिनो दं होनखाबायना। नों माखौ इसेबां सिन्था खालामदों? नाथाय एसेबां गोबाव जाखो मानो? औ मैयासो प्रिन्सिपाला हरखाबै हार्ट एटेक जानानै थैबाय। बेनि थाखायनो एग्जामखौ सानथामसो पस्टपन खालामनाय जाबावबाय। औ बेखौलाय आं मिन्थिखागौ ना। नाथाय आं बेखौ आंनि सैथो गोसो गोरबोजों हास्थायनो हमबाय बाबा। जागोन दे, आं बिनि बागै आफाजों मोजाङैनो सावरायगोन। आं मिन्थिखागौ आफाया आंखौ माब्लाबाबो ना खालामनाय नङा। बेनिखायनो नोंखौ बुंदों आं फिसा। नों साना हवालासिनो आगान दासर। नों साननाय बायदि गासिबो जाजोबगोन। आच्छा, दोनबाय। ओइ अर्जुन खोनाया नामा? औ खोनादों। आं नोंखौ बेसेबांबा गोबावनिफ्रायनो नागिरगासिनो दङ। बहा थाङामोन नोङो? नाथाय मानो? नायलाय एसेबो मिन्थिथारा। बिकज आइ लाभ इउ। नाय, आंहा नोंनि बेफोरबायदि फाल्तु रावखौ खोनासंनायनि सम गैया। आरो आं नोंखौ मोजां मोना। That's all. ओइ र' अर्जुन। ओइ I love you अर्जुन। What do you mean I love you, I love you? मोजां मोना नालाय मोजां मोना। मोनमाराथ'। नों आंखौ मोजां मोनमाराथ'। आं दानो थैगोन अर्जुन। मा सानदों नों गावखौनो गाव? फाग्लि जाबाय नामा नोङो? बेफोरबायदि देखायनो? नों आंखौ मानो फोथाया आं नोंखौ मोजां मोनो होननानै? अर्जुन प्लिज ना। मा आं नोंनि मेगननि नोजोराव समायना नङा नामा? प्लिज ना।